जाबाय होनबा ना खनसे थुबावनो दहाय थुखायाखै मा नोङो थुबाय थुनानै लाबाय था ओमफ्राय खुन्दुं खालामबाय थाना माथो बिदि लाबाय थानांगौ नोंलाय नायनानै जाना जायाखै ओरैनो हलाय मबाइल मोखां हरो थाबाय Ini mana mah? Video balaynya. Tak mari kan tuh. Thang bay cũng vậy. Ayah. Oh, dong ya. Kan lihat. Kerja. Ini malah ini. Mesin lah, lebih udah bisa washing machine. Menpiba, izin apa mana? Malah lah bukan godan nama. Iman piba izin apa mana nama alasan pede. Ya zia Riana ini nama. Nih ma masak kesini. Jus lembay nih nimkin. Di mana ada nenglai kita? Mana ada? Hah? Mana ada ngabona? Mana ada nengu? Mana ada? Mana ada? Habis itu kemana? Wow, dia nak sengra derma naik tingna. Riana sengra derma naik tingna. Mana mina Melisa sengle? Ba. Nah. Wah. Google Pia. Nè, jangan kamu sana ke bawah, dah ye. Masa, abang salah. Nolu gasnya, Isra. Satu tu mana ni? Dali, sampai naik, rumah betul. Thằng đứng trên này. Sini lah. Ini bukan dok, mau jangan. Kau jangan. Tuh mah, aku sudah jalan apa ya? Jaga dia, kamu tunggu. Kau sudah lihat tak terbaik, sudah. No sobannya juga ini. Kamu जाखांनानै जोङो दायो जिरायबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जानायखौथ' आङो एसेबां मोजां खेबस्लाबबाय थानो हायासै ओमफ्राय जोंहा गुमैमोन हौवामोना जाग्रोदोंमोन आरोना ओमफ्राय जों उनावसो जादोंमोन ओमफ्राय आङो खेबबाय थानो हायासै आब'नि फिसालायाबो एसे डिस्टार्ब खालामदोंमोन नालाय ओमफ्राय दायो जाखांनानै जिरायबाय जों दसे ओमफ्राय दा थांसै मोना मोना थांसै जोंहा न'आवहाय आब' सान्दुंआ नायनो हायाखै मोलेले बेमार बायदि नुबायहाय इथा गाथिगासिनो नै जोंहा दायो
अखाबो हाहांथार आरोना ओंखायनो थाब थाब गाथिना लानो नागिरदों ओमफ्राय आंबो एसे ट्राइ नायनांगोन आरोना रोङोना रोङा बिहावजोंहाय बिथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो ओरैनो खालामनायनि ओइ सानै मावगासिनो दं जुथा सुनोसै ए खनसेल' थुनाङा मा बार फैबाय थाखो खनसेनो थुनानै गोबाव लाबाय थाब्रा जि साइज नुखादों खनसेल' खालाम जाबाय होनबा ना खनसे थुबावनो दहाय थुखायाखै मा नोङो थुबाय थुनानैल' लाबाय था ओमफ्राय खुन्दुं खालामबाय थाना माथो बिदि लाबाय थानांगौ नोंलाय नायनानै जाना जायाखै ओरैनो हलाय मबाइल मोखां ओरै थाबाय 그래도 이 판이 씨 맛있는 거만. 어. 나는 이거 그만하고 그래. Ay, jangan lagi Dinda. Lagu kita kasih sebelum dengan lagu leh. Aku mesti kamu jemput neng. Ơi này. Đó. Vừa lâu. Vừa lâu. Ơi đây đây. Ủa Kita kasih neng nuangin neng. Nurung nama. Ang berenang suara. Coba. Naik. Kita gak cideng, ang lain kita cideng. Leng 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 leng.